Jangan ada siang saja, untar saja.
Ready na? Let's go! Indonesia बादायलायनाया बेखिनियावनो जोबथ'बाय उननि बादायलायनायखौ जोङो जागायबाय थालांसिगोन Ready होना मोनसे फोसावबावनाय नैबे उदां बैसागु मोसानाय बादायलायनाय जोबनाय लोगो लोगो जोङो स्टेजाव दिनैनि केसेट मोसानाय एबा बर' केसेटजों मोसानाय बादायलायनायखौ जागायजेनगोन बेनिखायनो गासैबो बादायारि मोसागिरि बिथांमोनखौ थियारि जानानै थानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय नैबे उदां बैसागु मोसानाय बादायलायनाय जोबनाय लोगो लोगो जोङो जौस्राङाव गोदान मोसानाय बादायलायनायखौ जागायगोन बेनिखायनो गासैबो बादायारि मोसागिरि बिथांमोनखौ थियारि जाखानानै थानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय Hey!
Sabar, sabar.